लोगोफोर आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनाव थुना होदो। दिनै आं 14 नभेम्बरनि 10 सिरि लिरनाय जादों। नोंथांमोनहा आंजों लोगोसे जोबजासे खोनासंलांदो। 14 नभेम्बरा बर' हारिनि गोथार सान। 14 नभेम्बरखौ बोसोरफ्रोमबो बर' थुनलाइ सान हिसाबै फालिनाय जायो। 1952 मायथाइनि 14 नभेम्बराव थुनलाइ सान गायसननाय जादोंमोन। 14 नभेम्बर सानखालि फरायसालिफ्राव फिरफिला दिखांनाय जायो। थुनलाइ साननि गिबि आफादगिरिया जयभद्र हागजेर, नेहाथारिया सनाराम सावसेनमोन। थुनलाइयाव गोसोनि लुबैनाय हास्थायनायखौ लिरनानै फोरमायनो एबा रायफोरनो हायो। थुनलाइया मोनसे हारिनि आयना एबा सिनस्रि। मोनसे हारिनि राव, हारिमु, आसारखान्थि, धोरोम गासैबो थुनलाइयाव बेरखाङो। रायथाइ, खन्थाइ, सल', सल'मा, सल'बाथा, फावथिना, जिउ खौरां बेफोर गासैबो थुनलाइनि मोनफा मोनफा आयदा। बर' राव गेवलांथों, बर' हारिया देरहासार जाथों। गोजोन्थों।